Hi लोगोफोर वेलकाम बैक टू आवर गोरलै चैनेल सो नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चैनेलसिम बरायनाय जाबाय सो नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने गोरलै चैनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चैनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै सो लोगोफोर फिन नोंथांमोनखौ लोगो मोनफिनबाय सो दिनै जों सोलोंगोन मेथ्स थाखो 10 नि math sector ni lesson number 8 ni part number 8 sorry so da be part of जों सोलोंगोन 8.45 so da नोंथांमोना जुदि बे previous class नि जुदि भिडिअ फोरखौ नायाखैब्ला नायनानै ला जाहाथे फारसेनिफ्राय नायबा एसे मोजाङै बुजियो so आरो गोबाङानो माने भिडिअ होनायफोरखौबो नायनो रोङाखै खोमा नोंथांमोना आं नोंथांमोनखौ बुंनो सानो दे नोंथांमोना प्लेलिस्ट वाइज भिडिअखौ नाय नोंथांमोना जोंनि होम पेजआव थांग्रोबा फार्स्ट गोरलै चैनेलनि सो बेनि उनाव नोंथांमोना प्लेलिस्टआव थुनानै मा चेप्टारखौ नांगौ नोंथांमोना सिलेक्ट खालामना लानानै फार्स्ट पार्टनिफ्राय लास्ट पार्टसिम नोंथांमोना नायबानो जाबाय सो बिदि नायब्ला नोंथांमोना बेले-बेजे जानाय नङा आरोना दा नै लेसनखौ नायनो दङबा नै लेसनखौ दा फार्स्ट पार्टनिफ्राय नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय सो बेबायदि नाय होमबाना नोंथांमोना नागिरना मोननायाव उसुबिदा जानाय नङा आरोना मा पार्टआ मानि बेबायदि सो दा जों सोलोंगोन दिनै 8 लेसनखौ 8.4 खौ सो दा 8.4 नि फार्स्ट क्वेश्चना मा दङ आं दिन्थिना होनोसै जुदि हायोबा सो बेवहाय मा दङ लोगोफोरनिया जोंनिया 3 खना सु रुजुथाय sin a cos sin a sec a आरो tan a खौ cot a नि महराव फोरमाय माने जोंनिया मा होनाय दङ बेवहाय sin a sec a आरो tan a खौ जोंखौ cot a नि महराव फोरमायनो होदों सो जों गोबाव खालामालासिनो स्टार्ट खालामदों लोगोफोर सो one number खौ जोंनिया मा खालामनो होदों लोगोफोर sin a sec a आरो tan a खौ जोंनिया cot a नि महराव लांनो होदों माने जोंखौ मानाय sin सलुशन हमना ला sin a होननाय दङ लोगोफोर sin a दा बेखौ जोंनिया मुवा कन्भार्ट खालामनो होदों लोगोफोर cot a नि महराव लांनो होदों माने बेथिंनिफ्राय बे sin a निफ्राय बिथिं जों मायाव दिन्थिनो होदों जोंखौ cot a नि महराव सो जों बेबायदिखौ दिन्थिनो गारनो जों मोननैसो स्टेप बाहायगोन जास्ट सिम्पल आरोना so जों मिथिगौ sin a equal to मा 1 by cosec a so बेखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिखागौ जोङो लिरना होनाय जादों फर्मुलाखौ जोंना मा जायो 1 sin a equal to 1 by cosec a so दा बेनिफ्राय जोङो फर्मुलाखौ बाहायगोन 1 by cosec a नि जायगायाव जोङो मा फर्मुला बाहायगोन लोगोफोर नोंथांमोना आं फर्मुला लिरना होदोंमोन जेरै फर्मुलाखौ बेबायदि आरोना cosec square a plus cosec square a minus cot square a equal to 1 बे मोनसे फर्मुला दङ लोगोफोर दंनाया दा सो इमप्लाइज जोंनिया cosec square a equal to जोंना मा जागोन लोगोफोर 1 minus cot square a नाय बेवहाय जोंना मा दङ cosec square दङ cosec a आन्था दङ सो बेवहाय जोंना cosec square a दङ दा स्क्वेरखौ गैया खालामनांगौबा जों मा लानांगौ लोगोफोर फारनैथिंबो जों मा लानांगौ फारनैथिंबो लुथुबार लानांगौ सो दा बेखौ लुथुबार लाबानो बे स्क्वेरा गैया जाबाय मा जागोन होनबायो cosec a आन्था थाबाय ओमफ्राय बिथिं मा थागोन 1 minus cot square a बुजिना लोगोफोर होमबा जों दा cosec a नि जायगायाव जों मा लिरनाय लोगोफोर लुथुबार 1 minus cot square a आरो बे मानिफ्राय फैखो बेनि मेन फर्मुलाया जाबाय cot square a minus cot square a equal to 1 माने जों मोनसे फर्मुला बाय हार्ट खालामबानो जों बेनिफ्राय गुबुन जेसेबां फर्मुला दं बेफोरखौ जोङो दिहुननो हायो लोगोफोर सो दा cos a नि जायगायाव जों मा लिरगोन 1 minus cot square a जाबाय ना लोगोफोर जोंखौ लुथुबारनि सिङावबाबो जायखि जाया माग्रे खालाम नोंनि गोसो बाट नोङो बिथिंजाय अनलि जों मा मोननांगोन लोगोफोर cot मोननांगोन नों जास्ट नोंखौ बहा लांनो होदों cotआव लांनो होदों आलदा लांनो होआखै सो दा नाय जोङो फाइनाली जों मा मोनबाय 1 by लुथुबार 1 minus cot square a सो दा बेवहायथ' cotनि बागै आलदा गैला होमबा जोंनिया क्वेश्चना फैनो जाबाय sin a नि थाखाय सो दा एबार जों खालामगोन sec a सो sec a दा sec a खौ जों माबायदि लिरनो हायो लोगोफोर sec नि आरोबाव मोनसे फर्मुला दङ जोंनिया sec नि फर्मुला मोनसे दंबावो जे आं लिरनानै होखादों बेखौबो आरो फर्मुलानि मोनसेया जे
sec square a minus tan square a equal to 1 so दा बेखौ जों मान लायो होमबा sec square a equal to 1 minus tan square a दा बेखौबो जों स्क्वायर खौ जोंनो नाङा नै सेकन्ड थादों नालाय होमब्ला मा जागोन नै sec a equal to दानि बायदि नै बायदि जों लिरबा मा जागोन sec a equal to root over 1 minus tan square a so दा sec a नि जायगायाव जों मान लागोन लोगोफोर root over 1 minus tan square a so बे जाबाय जोंना फर्मुला ना लोगोफोर नंगौना दा आं बुजायना होनाय जाबाय नैबे मानिफ्राय मोनगोन नैथिं so नोंथांमोना जुदि फर्मुलाखौ नैनि साइडआव नैनि माने ब्रेकेट होनानै निउ ब्रेकेट होनानै जुदि सिन्स होनानै बेखौ लिरजागोन लिरोब्ला नैखौ ब्रेकेटआव आरो नैनिबो ब्रेकेटआव सिन्स होनानै नैखौ लिरनो गोसोबा नोंथांमोना लिरजागोन नै मोनसेखौ माने नै मोनसेखौ नै लिरबि आरो नै मोनसेखौ बेवहाय लिरनो हाबानो जाबाय नोंथांमोना so दा बेवहाय नाय जोंनो मा नांगौ जोंनो सेक साइनखौ कटआव दिन्थिनो होनाय बायदि सेकखौबो जों बहा दिन्थिनांगौ लोगोफोर कटआव दिन्थिनांगौ जों मिथिगौ आरो मोनसे फर्मुला जों मिथिगौ tan theta equal to 1 by cot theta माने tan नि उल्थाया मा लोगोफोर 1 by cot theta बेनि उल्थाया so दा जों होनबा नै दा स्क्वायर होबा नै मा नांगोन स्क्वायर होनबा जों नाय tan square a नि जायगायाव जों मा लायो 1 by cot square a so दा बेवहाय जों मा लिरगोन 1 minus 1 by cot square a थाबा a जाबाय थीटा थाबा थीटा जागोन so आं नैखिना खौ मोनदों लोगोफोर दा बेनि नैखौ आं रिजनखौ मा लिरगोन नै लिरोबा since tan theta equal to 1 by cot theta बेबायदिनो जायो नाय दा जोंना नाय sec a खौबो जोङो बहा लांखो लोगोफोर root over 1 minus 1 by cot square theta दा बेवहाय जोंना cot नि बागै आलदा गैला जों so बेनिखायनो बेवहायनो जोंना मा जाखो स्टप जाबाय बे आरो नेक्स्ट आरो मोनसे दिहुननो होदोंमोन बे मोनसे जाबाय जोंनिया माखौ दिहुननो होदों 10 नि मानखौ so 10 नि मानाथ' सिम्पल दिहुननो हागोन नोंथांमोना so 10 इक्वल टु जों मिथियागौ so दा 10 नियाथ' एकदम गोरलै आरोना 10 a इक्वल टु जों मिथियागौ 1 by cot a दा बेवहायनो जोबबाय बिनिया जोंना लोगोफोर मानोना जों कटआव लांबाय 10 a खौ कटआवल'सो लांनांगौ जों कटआव लांबाय so बिनिया जाबाय फिनिश so दा जों 2 नाम्बारखौ स्टार्ट खालामदों लोगोफोर 2 नाम्बार so 2 नाम्बाराव जोंनिया मा दङ नायदो दा 2 नाम्बाराबो एखे लोगोफोर दा जोङो एंगल a नि 2 नाम्बाराबो एखे आरोना so तुमना आं दिन्थिनो नाजानोसै कुइसनखौ जोंना मा होनाय दङ एंगल a नि गुबुन गासैबो थामख'नासुआरि रुजुथायफोरखौ sec a नि महराव फोरमाय माने sec a खौ जों दानि जोङो sin a sec a आरो tan खौ जों कट a आव लांदोंमोन ना लोगोफोर इबारनिया जोंखौ sec a निफ्राय लोगोफोर sec a निफ्राय गासै जिमान दङ बेफोराव लांनो होदों माने सरि a नि गासैबो थामख'नासुआरि रुजुथायफोरखौ जोंनो sec a नि महराव लांनो फोरमायदों माने गासै जिमान जोंना रुजुथाय दङ गासैखौबो जोङो sec a नि महराव लांनो होदों माने साइनखौबो जों sin a खौ लाबा बिथिं sec a दिहुननांगोन cos a निफ्राय बिथिं sec दिहुननांगोन बिनिफ्राय tan a निफ्राय बिथिं मा दिहुननांगोन sec दिहुननांगोन tan नि उनाव मा दङ आरो जोंनिया cot दङ cot निफ्राय बिथिं मा दिहुननांगोन sec दिहुननांगोन sec खौ जों लानो नाङा माने अलरेडि sec आ ओंखारदों दङ sec निफ्राय sec लाय बेखौ दिहुननो नाङा स' बेनि उनाव मा cosec a निफ्रायबो जों मा दिहुननांगोन sec दिहुननांगोन स' दा बिसोर 1 2 3 4 5 बिसोर मोनबानिफ्राय जोङो बहा कन्ट्राक्ट खालामनांगोन बिसोर मोनबाखौ जोङो sec आव जोङो दिन्थिनो हानांगोन स' दा जोङो कन्ट्राक्ट खालामदोंसै लोगोफोर आं बेखौ मोदोंसै फार्स्टआव sin a निफ्राय जों स्टार्ट खालामदोंसै sin a स' नाय जोंना sin a माने जों मा मिथिगौ लोगोफोर sin a माने मा मिथिगौ जोङो sin a माने 1 by cosec a बेखिना क्लियार ना लोगोफोर बेखिनाथ' गासैबो नोंथांमोना जों मिथिजोबखायो sin a माने जोंना मा लोगोफोर 1 by cosec a स' दा फार्स्टलि आं बेखौबो लानो हागोन नोंथांमोना जुदि खालामनो गोसोबा आरो जुदि मोनसे फर्मुला दङ ना बै फार्स्टआव जोङो sin नि sec नि उल्थाया मा cos बेनिफ्रायबो जों खालामनो हागोन बाट नैनिफ्रायनो आं खालामना होनोसै नाय बेवहाय जोङो cosec a नि जायगायाव जों मा लायो लोगोफोर cosec a नि जायगायाव जों मा लायो 1 plus tan cot square a जों मा लायो 1 plus cot square a बेनि जायगायाव जों मा लायो स' बेखिनियानो स' लोगोफोर दा जों खालामदोनिसै स' दा जों cos निफ्राय स्टार्ट खालामदोंसै लोगोफोर cos a equal to जों मिथिखागौ cos a equal to 1 by मा sec a स' दा ओरैनो फार्स्टआ जोब्बाय लोगोफोर
cos a equal to 1 by sec a जों मोनसे दिहुनबाय लोगोफोर दा जोङो cos a नि मानखौ जों बहा कन्भार्ट खालामखो लोगोफोर sec a आव जोङो कन्भार्ट खालामनाय जाबाय एबार जों 10 खौ लालायनोसै 10a equal to 9 दा 10a मोनसे जों दानि बावैसो जों सोलोंबाय मोनसे फर्मुला दंमोन जे मामोन जोंनिया sec square a minus 10 square a equal to 1 so दा बेनिफ्राय जों मा लिरनो हायो minus 10 square a equal to sec खौ लांबाय मा जागोन 1 minus sec square a so दा implies that दा minus खौ जों गैया खालामनांगौ minus सानजाबना होनांगोन नालाय so minus सानजाबबाय बिथिं minus सानजाबबाय बिथिंबो मा सानजाबखाङो minus सानजाबबाय so minus गार मान सानजाबखो minus plus जानांगोन ना so minus plus नै मा जागोन जोंनिया 10 square a equal to नैबे मा जागोन ना sec आ प्लस जालांगोन 1 आ माइनास जालांगोन so sec खौ आङो से लाबाय sec square a प्लस जानायखाय so 1 खौ लांबाय बिथिं so दा जोंनो 10 खौ नांगौ ना so जोङो लुटु बार लायोबा मा जागोन लोगोफोर 10a equal to लुटु बार sec square a minus 1 so दा 10a नि जायगायाव जों मा लायो लोगोफोर लुटु बार sec square a minus 1 so दा नाय जों 10 खौबो जों बहा कन्भार्ट खालामो लोगोफोर sec square sec थानाय मा फर्मआव जोङो कन्भार्ट खालामबाय आरो बेखौ लिरोबा नों रिजनखौ लिरोबा जों आंनियाव नोंथांमोनखौ बुजायना होखानाय जाबाय बे मानो मोनखो लोगोफोर बेखौ नोंथांमोना लिरनो गोसोबा लिरनो हाबे आरो लिरनो गोसो गैयाबा नै खान्था लिरनो हाबे नै मोनसे खान्थाबो नोंथांमोना सिन्स होननानै नैनि सिदा सिन्स b equal to b होननानै लिरना होनो हागोन लोगोफोर so दा जोङो नेक्स्ट बिनि उनाव खालामलायनोसै नै आंखौ मोननो हानाय जाबाय लोगोफोर so नेक्स्ट आरो मोननै दिहुनबाय जोङो cos आरो tan खौ दिहुनबाय एबार दिहुनगोन जोङो लोगोफोर cot a equal to जोंनिया मा जों मा लिरनो हायो cot a equal to 1 by tan a so जों दा बावैसो लोगोफोर नोंथांमोना जुदि गोसो होनानै नायदोंबा जों नुदों tan a खौ जों मा लिरदोंमोन दा बावैसो जोङो लिरदोंमोन दे sec square a minus 1 नै लिरनो हायो एबार since tan a equal to root over sec square a minus 1 so बेखिनिखौ लिरना फै लोगोफोर दा बेवहायबो जों cot a खौ जों बहा कन्भार्ट खालामगोन लोगोफोर sec square a आव जोङो कन्भार्ट खालामबाय एबार फैलायगोन जोंनिया cosec खौ जों एबार लालायनोसै मा लायनाय लोगो cosec a so जों cosec a so दा cosec a खौ जों जुदि लायोब्ला cosec a खौ जों फार्स्ट टाइम बहा कन्भार्ट खालामनो हायो लोगोफोर so बेखिनिखौ आं मोना मोनसे फार्स्टनिफ्राय मोजां खालामदिनोसै so गोजौनिफ्राय cosec a equal to जों लिरनो हायो नै मोनसे फर्मुला दङ जे जोंनिया cosec equal to जों मा फर्मुला जों मोनदोंमोन जे cosec square a minus cot square a equal to 1 बिनि उनाव मा लिरदों जों आं लिरनानै होदों बेफोर फर्मुलाखौ cos square a equal to 1 plus cot square a so equal to cosec a equal to मा जागोन दा root over 1 plus cot square a बेबायदि ना so बेनि जायगायाव cosec a नि जायगायाव जों मा लिरनो हायो root over 1 plus cot square a दा नाय दानि बावैसो जों लोगोफोर खालामखांबाय जोङो cot a equal to दानि बावैसो जों मा लिरदोंमोन लोगोफोर cot a equal to 1 by root over sec square a minus 1 बेबायदि लिरदोंमोन cot नि जायगायाव so दा मा जागोन होनबा 1 plus cot square दं नालाय जों मा लिरगोन बेनि जायगायाव 1 by root over sec square a minus 1 whole square बुझना लोगोफोर माने दानि बावैसो जों cot a नि मानखौ जोङो sec खौ दिहुनना माबायदि खालामदोंमोन cot a equal to root 1 by root over sec square a minus 1 so दा cot square दं नालाय बेखौ जोङो whole square होनांगोन लोगोफोर square थानायखाय so equal to दा मा जागोन नैबे 1 plus बेखौ दा whole square सोयोबा मा जागोन 1 आ 1 square जागोन दा नैबे root over दंबा square खालामबा मा जागोन बे sec square a minus 1 so दा सिम्पल बे लासै लिरनाय जाबाय दा जोङो नाय बेवहाय जों मा मोनखो sec square a minus 1 जों माने sec square खौ जोङो जास्ट जोङो sec खौल'सो कन्भार्ट खालामनांगौ बेवहाय square थानो बानाय क्यूब बो थानानै जायखि जाया so बेनिफ्राय लास्ट दङ जोंनिया sin a so sin a माने जों मिथिगौ 1 बाय जोंनिया मा लोगोफोर cosec a so दा cosec a खौ जोङो sec खौ कन्भार्ट खालामबा बेबायदि मोनो so मा जागोन 1 by root over 1 plus sec square root over 1 plus 1 by sec square a minus 1 so दा बेवहायनो जोबबाय लोगोफोर जोंनिया आरो बेखौ जों मोननिफ्राय मोनगोन नै दा बावैसो जों प्रुफ खालामबाय cos a नि मानखौ cosec a नि मानखौ so जों बेबायदि जों गासैखौबो जेसेबां जोङो लोगोफोर जोङो लांबाय बहा लांखो जोङो
जों लांबाय sec a आव so दा नेक्स्ट क्वेश्चनखौ जों खालामलायनोसै 3 नाम्बारखौ so नोंथांमोना एसे ट्राइ खालाम बुजियाखैबा एसे बार भिडिअखौ खननै खनथामसो नाय होमबाना एसे बुजिनायाव गोरलै जायो जुदि फार्स्टआव बुजियाबा आरो नै सेक्टरा जाय एडभान्स मेथ्स लायाखै एसे फार्स्ट मोननाय बायदिनो आरोना स नोंथांमोना एसे मोजाङै माबाबा नायबानो जाबाय स गोरलै आरो सेक्टरा एसे मोजां बुजिनो नाजाबा बुजिखागोन स दा थार्ड नाम्बाराव जोंखौ दिहुननो होदों मा दिहुननो लोगोफोर मान दिहुन स दा बेथ' इजि जों बेबायदि अंक दागोलनो खालामखाबाय थादों जों दा सिम्पली मान दिहुननांगौ 1 नाम्बारा जोंना मा दोङो sin square 63 degree plus sin square 27 degree by cos square 17 degree plus cos square 73 degree ना बेवहाय जोंना बेबायदि दङ आं दाखलैनो होनदों जुदि जोंनिया डिग्रीफोरा जुदि 0 डिग्री 30 डिग्री 45 डिग्री 60 डिग्री आरो 90 डिग्री बेबायदि जुदि होनाय गैयाबा जोङो बेखौ बै मोनसे फर्मुलायाव दिहुननांगोन लोगोफोर sin 90 माइनास नि बायदि फर्मुलायालाय जोंनिया sin 90 माइनास थीटा इक्वल टू माल मोनदोंमोन cos थीटा बेबायदि बेनिफ्राय cos 90 माइनास थीटा इक्वल टू मा दोंनिया sin थीटा बेबायदि फर्मुला लानांगोन कनभार्ट खालामना लांदोंमोन लोगोफोर जोङो बेबायदि खालामनांगोन जुदि जोंनिया 0 डिग्री 30 डिग्री 45 डिग्री 60 आरो 90 नि होनाय थायाब्ला बेबायदि होनाय थायोबा जों कनभार्ट खालामनो दरकार गैया मानोना जोङो अलरेडि जोङो 0 30 45 60 आरो 90 नि माना होनो जोङो स होनाय नै बायदि नङाबा जोङो नै बायदि कनभार्ट खालामनांगोन स दा आङो बेबायदिखौ कनभार्ट खालामनायखौ जों सोलोंखाबाय बे प्रिभियास क्लासाव नोंथांमोना भिडिअफोरखौ नायाखैब्ला नायनानै बेयाव जों बुजायखानानै जों स होमबाबो एसे नायफिनसै दा 63 जानाय लोगो लोगो बेखौ जों मा खालामनो लोगोफोर 90 निफ्राय माखौ माइनास खालामो 90 माइनास 63 खालामबाय कनभार्ट खालामनो गारनो बेखौ दा बेखौ खालामबा मा जागोन 27 स दा 27 मोनबायना बेखौ स बेखौ कनभार्ट खालामना बेखौ खालामना लोगोफोर दा थिग बिदिनो बेखौ जोङो कनभार्ट खालामनांगौ जों मा खालामनांगोन 90 माइनास बेसां 17 बेसां मोनगोन लोगोफोर 73 नाय 73 मोनबायना स बेखौ कनभार्ट खालामबाय बेखौ खालामला स दा 90 माइनास 27 लिरगोन 90 माइनास 73 लिरगोन स दा इक्वल टू बेनि जायगायाव जों मा लिरनो हागोन बेनि जायगायाव लिरनो हागोन जोङो sin आं खेबसेयाव लिरखानानैसै 90 माइनास 27 निउ जों किन्तु होल स्क्वायरखौ जों फार्स्टआव कनभार्ट खालामना लाबा लाजागोन आरोना होल स्क्वायरखौ जों फार्स्टआव दे sin 63 होल स्क्वायर होननानै लिरबानो जाबाय आरो लिरनो गोसो गैयाबा डाइरेक्ट नि बायदि लिरनोबो हागोन नोंथांमोना प्लास निउ जाबाय sin स्क्वायर बेसां 27 डिग्री बिनिफ्राय नैखौ कनभार्ट खालामबा मा जागोन जोंनिया cos 90 माइनास 73 स बेबायदि जोंनिया सोलोंखादोंमोन बेखौ बेबायदि रुल सिगांनि क्लासफोराव स cos स्क्वायर 73 स ना बेवहाय जोंनिया मा दं लोगोफोर दा cos 90 माइनास 73 जों जुदि बेखौ दानख'ना फिनो अगेन जों मा मोनगोन 17 मोनगोन आरो बेखौ 90 माइनास 27 जुदि दानख'ना हायो अगेन बेसां मोनगोन जों 63 मोनगोन स दा बेवहाय जोङो जेबो फर्मुला इउज खालामाखै जा जोङो एसे कनभार्ट खालामना लादों आरो माबायदि कनभार्ट खालामदों जों बे फर्मुला बाहायनो कारणे बेबायदि फर्मुला जोङो कनभार्ट खालामनाय जाबाय स बेखौ जों जास्ट जेबो फर्मुला बानायाखै आरो बेखौ जों कनभार्ट खालामनाय मेथडखौ आं नैबायदि बुजायना होनाय जादों स 90 निफ्राय जि दङ बेखौ जों माइनास खालामना जि मोनदों बेखौ 90 माइनास 27 खालाम बेखौ नाय माइनास 90 माइनास 73 स बेबायदि दिहुनबाय जोङो दा एबारसो जोङो फर्मुलाखौ बाहायगोन लोगोफोर दा एबार फर्मुलाखौ बाहायदोंसै नाय sin 90 माइनास 27 दङ sin 90 माइनास थीटा इक्वल टू cos थीटा स मा जागोन होनबा 27 थाबा मा जागोन जोंनिया cos बेसे जागोन लोगोफोर cos 27 बिनो होल स्क्वायर के खेबसे फिनबाय थिग बिदिनो cos थाबा जोंनिया मा जायो sin थायो sin बा मा जागोन बे sin 73 होल स्क्वायर प्लस sin स्क्वायर 27 डिग्री प्लस cos स्क्वायर 73 डिग्री जाबाय ना लोगोफोर दा बेवहाय नोंखिना खमोदोंसै आं नाथलादखौ दा इक्वल टू बेनिफ्राय आं निथिलिनसै इक्वल टू नाय बेखौ जोङो स्क्वायरखौ दा सिङाव लाबोदो नोंथांमोना नैबायदि लिरनो हाया नैबे सोंथि आं खालामदोंमोन ना जेनेबा 2 स्क्वायर इक्वल टू 4 बेबायदि खालामदोंमोन ना स बेखौ दा बेबायदि खालामबा जानाय नङा लोगोफोर जुदि cos 27 खौ जुदि नों नैबायदि खालामो आरो जेनेबा cos खौ स्क्वायर लिरबाय ना 27 खौ होल स्क्वायर खालामबा बेबायदि नोंना मिस्टेक जागोन लोगोफोर स नैबायदिखौ जों बर्ग सेबायबा जास्ट cos स्क्वायर आन थाफायगोन 27 आन थागोन लोगोफोर स बेबायदि जोङो होल स्क्वायर बेबायदिसो खालामो बेखौबो बेबायदि लिरना आरोना जेनेबा 27 खौ बर्ग खालामबाय cos खौबो स्क्वायर खालामबाय बेबायदि नङा बिनिया एसे आलादा आरोना स दा जोंनिया मा जागोन दा बेखौ जों होल स्क्वायर खौ सेबायबा जोंनिया मा जागोन cos स्क्वायर 27 प्लस निबे जागोन sin स्क्वायर 27 तो बेबे जागोन जोंनिया मा sin स्क्वायर 73 प्लस
cos square 73 so equal to नोंथांमोना जुदि फर्मुलाफोरखौ जुदि आं होनाय फर्मुलाफोरखौ जुदि बाय हार्ट खालामदोंबा बा गोसोआव लाखिदोंबा नोंथांमोना नोटिस खालामबा नुनो मोनगोन जों मा मिथिगौ sin square theta plus cos square theta equal to मा लोगोफोर 1 so नाय बेवहायनाय जोंनिया cos square theta plus sin square theta cos square theta plus sin square theta एकेयानो ना बे सिगाङाव लिरदों उनाव लिरनाय बे जेबो खोथा गैया जास्ट प्लास माइनास आव एके सो एकेयानो ना बेवहाय जों 27 जो थीटा थाबा माने समान थानांगोन आरो होमबासो मा जागोन जोंना से जागोन जुदि 73 नियाव 73 नियाव जुदि आलादा थायोबा जोङो से लिरनो हानाय नङामोन सो बेवहायबो 73 बेवहायबो 73 सो बिसोर मोननैखौ जों फर्मुला खालामबा मा 1 सो थिक बिदिनो गोजौनियाबो 27 नोङो बेखौ फर्मुला बाहायबा मा 1 सो फर्मुलाखौ सिन्स होनानै बेखौ लिरनो हाबाय सो दा मा जाखो एन्सारा जाबाय जोंनिया 1/1 इक्वल टु मा जागोन लोगोफोर 1 जाबाय सो जों गोबाव खालामलासिनो नेक्स्ट क्वेश्चन खालामलायनोसै 2 नाम्बारखौ सो बेखौ खोमोना हानाय जाबाय लोगोफोर आं खोमोना होनसै सो दा नोंथांमोना जुदि लिस्ट लाबायाखैबा भिडिअ पस्ट खालामनानै लिरना लाबानो जाबाय सो दा जों 2 नाम्बारखौ खालामलायनोसै 2 नाम्बारखौ जोंनिया मा दङ लोगोफोर sin 25 डिग्री cos 65 डिग्री प्लस cos 25 डिग्री बेनिफ्राय मा दङ नियावहाय sin 65 डिग्री सॉरी हा आं नियाव माबा लिरनो बावगारदों 8.4 सो जोंनिया नैबे so 8.4 ha so sin 2a cos 65 plus cos 2a sin 65 बेखौ so जों दानिनि बायदि आरोना नैखौ कन्ट्रोल खालामग्रोनि फार्स्टते होमबा मा खालामगोन 90 - 25 खालामबा बे जोंनिया बे जाय 65 so दा जोङो नैनि थाखाय नैखौ लाबाय जोङो बेसेना कन्ट्रोल खालामगोन लोगोफोर sin 65 खौ जों मा खालामखो बेखौ लाबाय आरोना so बिनि उनाव sin खौ जुदि कन्ट्रोल खालामबा cos लागोन so दा बेखौ खालामा लोगोफोर दा आं नैसोर मोननैखौ सेन्स खालामगोन बेखौ सेन्स खालामो लोगोफोर दा बेखौ 25 खौ मा लायो जों 90 - 65 बेखौ मा लागोन 90 - 65 so दा आं खालामनोसै sin 25 नि जायगायाव जों मा लायो sin 90 - 65 ओमफ्राय cos 65 खौ cos 65 खौ दोनबाय प्लास माने नै दे आरोना 90 - 65 बेनिफ्राय आरो बिगिननिखौबो सिमिलारलि cos मा लायो जों cos 90 - 65 बेनिफ्राय नैबे मा जा जोंनिया sin 65 so दा नाय बेवहाय जोंनिया फर्मुला दा बाहायाखै नैखौ दा जोङो 25 जों मोनखागोनखा 90 निफ्राय 65 मोनबा 25 मोनगोन 90 निफ्राय 65 माइनास खालामबा जों 25 खौ मोनगोन सो सेम आरोना सो दा एबारसो फर्मुला बाहायगोन जोङो सो बे फर्मुलाखौ जोङो बार लिरबाय थाखादों आङो मा जोंनिया sin 90 - थीटा इक्वल टु मा cos थीटा आरो cos 90 - थीटा equal to cos थीटा इनभार नैबे मा जायो sin थीटा सो दा बेनि जायगायाव मा जागोन जोंनिया cos 65 थीटा इनटु नि सानजाबदों नालाय इनभार नैबे मा जागोन cos 65 डिग्री प्लस बेखौ खालामबा मा जागोन sin 65 डिग्री जागोन फर्मुला सोबायबा इनभार डट sin 65 डिग्री सिन्स होननानै बेखौ लिरना जाबाय सिन्स this equal to this होननानै दा cos 65 मा जागोन जोंनिया cos square 65 मोननै दङ नालाय sin 65 मा जागोन जोंनिया sin square 65 दा नोंथांमोनखौ जों आं लिरनानै खादों बिसोर मोननिया मा जागोन 1 जागोन मानो जागोन जोंनिया मानोना sin square theta plus cos square theta equal to मा जायो जोंनिया से जायो लोगोफोर सो बुजिना लोगोफोर सो दा जोंना टाइमा बेसेबां थांखो एसे नायनोसै आङो सो टाइमा जोंना 22 थांदों सो एसे जों खालामनो हागौमोन दा 4 नाम्बारखौ आं खालामना होनसै लोगोफोर एसे सावरायनोसै 4 नाम्बारखौ सो बुजिखादों दा बेखौ सो नोंथांमोना फर्मुलाखौ जुदि बायहार दाबो खालामाखैबा खालामनो दाबो टाइम दङ सो आरो माबाफोर कुइसन दिनैनि माबाफोर हायै कुइसन सोंनो दङबा नोंथांमोना सिम्पली कमेन्ट बक्सआव लिरनानै हर जोङो नोंथांमोननि थाखाय जों जेसेबां हायो जोङो नाजागासिनो जेसेबां मोजां फोरोंनो हायो सो दा जोङो एबार खालामनोसै लोगोफोर 4 नाम्बार सो 4 नाम्बारा जोंनिया मा दङ 8.4 नि 4 नाम्बारा दङ जोंनिया नेवा आं कुइसनखौ खिन्थानोसै दे गेबे थांखिखौ सायख माने मा मोनसे जोंनिया राइट नों बेखौ नायनो होदों आरो नोंनि सायख'नायखौ थारजिर आरो नोंखौ माने नोंनि बेदि नोंनि एन्सारखौ बेखौ मोनबाय नोंखौ माने प्रुफ खालामनो होदों लोगोफोर सो दा जोङो 4 नाम्बारखौ खालामसै 4 नि जोंनिया मा नाम्बार 1 नाम्बार सो 1 नाम्बारा दङ 9 sec square a minus 9 मा दङ जोंनिया 10 square a सो इनि मानखौ दिहुननो दं आरो मानफोरखौ जोंना मा होनाय दङ a नाम्बार होनाय दङ 1 b होनाय दङ 9 c होनाय दङ 8 d होनाय दङ 0 दा बेसे मोनब्रैनि मा मोनसे जोंखौ राइट होनानै जोंखौ दिन्थिनो दं आरोना सो दा जोङो दा बेवहाय जोङो फार्स्ट 9 खौ मोननैबो 9 दङ नालाय 9 खौ जोङो सिगाङाव लाना फैबाय सो 9 खौ सिगाङाव लाबा बेवहाय मा थागोन जोंनिया sec square a minus
tan square a बेबायदि मोनबाय जोङो 9 खौ माने बिनिबो 9 खौ जों सिगाङाव लाना होबाय स' नोंथांमोना जुदि आगोलनि कुइसनखौ जुदि फर्मुलाफोरखौ जुदि बायहार खालामदोंबा नोंथांमोना मोनसे फर्मुला मोनखागोन जे जोंना मा फर्मुला दंमोन sin square theta प्लस माइनास tan square theta equal to 1 आं लिरनानै होखानाय जादों स' दा sec square theta a थीटानि जायगायाव a थाबाबो जेबो दाजों मेटार लोगोफोर जायखिजाया थानो हागोन a बो थानो हानाय 90 थानो हानाय बाट नियाव 90 थाबा बेवहायबो 90 थानांगोन होमबासो जोङो बे फर्मुलाखौ जों इउज खालामनो हागोन माने समान समान थानांगोन आरो a थाबा a b थाबा b c थाबा c बेबायदि स' दा जोङो नै फर्मुलाखौ इउज खालामबा जों मा जागोन 9 सानजा बिनि जायगायाव जों मा लिरगोन लोगोफोर नैनि जायगायाव मा लिरगोन जों 1 सिन्स मा होननानै लिरबाय नैखौ लिरना बेरना sec square theta minus tan square theta equal to 1 होननानै नोंथांमोना बेखौ लिरना मोनबाय स' equal to मा मोनखो जों 96 आनसार मा 9 एन्सार स' दा जोंनि एन्सारा मा जागोन लोगोफोर बी नाम्बार एन्सारा जोंनिया राइट स' दा एबार गोबाव खालामालासे नेक्स्ट 2 नाम्बारखौ खालामनायसै जोङो स' एन्सारा मा जागोन लोगोफोर बी नाम्बारा स' एन्सारा बी होननानै लिरना होबाय नोंथांमोना स' दा 2 नाम्बारखौ खालामनायसै 2 नाम्बाराव जोंनिया मा दङ 1 प्लस tan theta प्लस मा दङ नैबे sec theta बेनिफ्राय 1 प्लस cot theta माइनस cosec theta इक्वल टू जोंनि एन्सारा मा होनाय दङ a नि जायगायाव जों मान होदोंना दा इक्वल नङा मान होदोंना दा स' a नि जायगायाव जोंनो मा होनाय दङ a नाम्बाराव जोङो 0 b नाम्बाराव 1 c नाम्बाराव 2 d नाम्बाराव जाबाय माइनस 1 स' दा जोंनिया एसे गोलाव जागोन आरो नैबे कुइसना स' फार्स्टलि जोङो मेथडा माने नोंथांमोना नैनि मेथडा नोंथांमोना जायखिजाया मेथडजों खालामनो हायो हा जुदि हायोब्ला कनभार्ट खालामनानै जायखिजाया मेथडजों नोंथांमोना फर्मुला बाहायनानै दिहुननो हागोन स' दा आं खालामदोंसै 1 प्लस आं tan थीटा नि जायगायाव मा लिरनोसै लोगोफोर आङो sin थीटा बाय cos थीटा जों मिथिगौ बे फर्मुलाखौ आं नोंथांमोनखौ आं बार होनदों फर्मुलाखौ आं आगोलनो लिरखाना होनाय जादों जे जोङो फर्मुलाफोरखौ बिनिखायनो लिरना होनाय जादों आरोना नोंथांमोना एसे आगोलनो नायखाना थाथों होननानै sin थीटा इक्वल टु जों मा लिरनाय मिथिगौ जोङो tan थीटा इक्वल टु sin थीटा बाय cos थीटा बेखौ आं tan थीटा नि जायगायाव बे फर्मुलाखौ बाहायना फोजोबबाय आङो थ' बिनि उनाव sec थीटा नि जायगायाव जों मा फोजोबगोन 1 बाय cos थीटा जों मिथियागौ जों आं लिरना होखादों sec नि उल्थाया मा जायो जोंनिया cos थीटा आरो cos नि उल्थाया sec जायो स' बेबायदि जों लिरनो हायो बिनि जायगायाव स' बेखौ जोंबाय स' बिदिनो नैखौबो लिरदो 1 प्लस cot थीटा tan थीटा नि उल्थाया जोंनिया cot थीटा मोन cot थीटा इक्वल टु होमबा बेखौ उल्थायनाबा मा जागोन cos थीटा बाय sin थीटा होमबा जों दा cot थीटा नि जायगायाव मा लिरगोन लोगोफोर cos थीटा बाय sin थीटा माइनस दा cosec स्क्वायर नि उल्थाया जोंनिया मा लोगोफोर cosec थीटा नि उल्थाया जोंनिया जाबाय sin थीटा जों मिथियागौ बेखौ cosec थीटा नि उल्थाया जोंनिया मा लोगोफोर 1 बाय sin थीटा स' बेफोर फर्मुलाखौ आं नोंथांमोननो गासैखौबो फारसेनिफ्राय लिरना होनाय जादों फार्स्ट पार्टआवनो नोंथांमोना जुदि मोजां नटिस नायदोंब्ला नोंथांमोना बुजि मोनगोन स' बे जाबाय फर्मुला आरो मानो बेखिनिया मानो फैगोन आं बुजायनो हानाय जाबाय फर्मुलायाव स' बेयाव जों दुसरासो लागोन नै 1 दङ होना 1 खौ नोंथांमोना आं जास्ट बुजायनो कारने होनाय जाबाय नै 1 सिंनि 1 खौ दा नै 1 cos थीटा नि दुसराया जोंनिया मा जागोन लोगोफोर cos थीटा आरो दुसरासा जुदि लानो रोङाबा एसे गोरा मोनगोन आरोना स' नोंथांमोना जुदि दुसरासा लानो रोङाबा दानो जोंनो कमेन्ट बक्सआव लिरना हर जोङो दुसरासाफोरखौ एसे दिहुननानै बुजायना होनाय जागोन मोजाङै एक्सट्रा आरोना नैनि दुसरासा नङा एक्सट्रा दुसरासा जों दिहुनगोन जोबोद जुदि नोंथांमोना सानोब्ला स' दा cos थीटाखौ जों दुसरासा लाबाय दा नै 1 जों cos थीटाखौ जों रानबा मा मोनगोन 1 जों जुदि cos थीटाखौ रानबा जोंनो मा मोनगोन 1 cos थीटा सानजोबबा जोंनिया cos थीटा मोनगोन स' लाथिख' 0 माने रानखोन्दाया 0 मोनबाय स' दा जों 1 जों cos थीटाखौ रानबा जों मा मोनो cos थीटा दा बे cos थीटा जों 1 जों सानजाबा जों मा मोनो लोगोफोर cos थीटा प्लस दा बिनि उनाव cos थीटा जों cos थीटाखौ रानबा जों मोनखायो 1 बै 1 जों नै sin खौ सानजाबा जों मा मोनो लोगोफोर sin थीटा थिग बिदिनो cos थीटा जों cos थीटा सानजाबा 1 जों दा 1 सानिखौ 1 खौ सानजाबा मा 1 लोगोफोर स' बुजि क्लियार थिग बिदिनो नैखौबो जों दुसरा सालाव मा मोनगोन sin थीटा बिनिफ्राय जोङो 1 जों sin थीटा रानबा जों मा मोनगोन sin थीटा बै sin थीटा जों नै सानि 1 जों सानजाबा जोंना मा जागोन लोगोफोर sin थीटा प्लस थिग बिदिनो cos sin थीटा जों sin थीटा रानबा जोंना मा मोनगोन 1 जों cos थीटा सानजाबा जों मा मोनगोन लोगोफोर cos थीटा माइनस थिग बिदिनो sin थीटा जों sin थीटा रानबा 1 जों 1 खौ सानजाबा जोंना मा मोनगोन 1 स' जोंना बेबायदि मोनबाय स' बिनि उनाव जोंनिया मा दङ सिङावहाय दङ जोंनिया sin थीटा आरो cos थीटा मोनबाय जोङो गोजौहाय जों मोनसे फर्मुला बाहायगोन बेखौ आं sin थीटा सिङाव लाबाय cos थीटाखौ नैनि sin थीटाखौ सिङाव लाबाय आं cos थीटाखौ बलांखां उननो लांबाय जोंनिफ्राय प्लासखौ 1 मोनबाय स' नैखिनाखौ जों मोनसे मोनबाय आरो मोनसे जोङो बेखौ जों माबायदि लिरनो हायो sin थीटा प्लस cos थीटा
माइनास 1 नाय बेवहाय आं बुजायनोसै दा आं मोननै पार्ट दङ मोननै पार्टखौ आं ज' खालामना लिरनोसै आरोना sin थीटा cos थीटा नैसिनियाथ' जाखाबाय बेखौ क्लियार दा नायखो नाय sin थीटा खौ सिगाङाव लिरबाय cos थीटा खौ उनाव लिरबाय बिनिफ्राय बिसोर मोननैखौ एक्सट्रा पार्टआव ब्रेकेट डिवाइड खालामबाय बिनिफ्राय +1 आ +1 बेखौ दोनखायो बेखिना बेनिफ्राय लिरदों आरो बेखिनाखौ बेबायदि लिरबाय sin थीटा cos थीटा बिनिफ्राय ब्रेकेटआव आं सेपारेट खालामनानै -1 खौ जोङो सेकेन्ड ब्रेकेटनि सायाव दोनबाय स' दा बेवहाय जोङो मोनसे फर्मुला बाहायनो कारणे बेबायदि कन्ट्रल खालामना लानाय जाबाय बे फर्मुलाया जाबाय जोंनिया a² - b²। आं दा निखिनाखौ नांथ'लाखौ मोनसै दा निखिनाखौबो नांथ'ला जोंनो स' दा जों खालामदोनिसै जोंनि मा जोंनि मोनसे मिथिगौ जोंनिया मोनसे फर्मुला दङ जे मा फर्मुला जोंनिया a² - b² मामोन a plus b whole into a minus b नाय बेवहाय जोंनिया मोननैखौ कन्फ्यूजन जाना आरोना नैसोर मोननैदो आं मोनसे होनना हमना लाबाय बिसोर मोननैदो आं मा होनना हमना लाखो मोनसे माने नैसोर मोननैखौ आं a बिराद सेखौ मा b नैसोर मोननैखौ a सेखौ मा b हमबाय स' दा नाय नैखौ जुदि जोङो बेबायदि जुदि सानना लायोबा नै मा दङ नै इसोर मोननैया a जाबाय नै माइनास दङ माइनास जाबाय b आ 1 थिग बिसोर मोननैया a जाबाय बिनि उनाव प्लास दङ प्लास होबाय आङो बिनि उनाव b आ 1 आ जाबाय b स' दा नाय नोंथांमोना नटिस खालामना नुगोन a plus b whole into a minus b so a plus b whole into a minus b थाबा जों मायो कन्ट्रल खालामनाय लोगो बेखौ a² minus b² so आं निखिनाखौ जास्ट बुजायदों हा नै a इफोरखौ जास्ट ओरैनो बुजायनासो जाबाय नोंथांमोननि खोनानाय स' दा जों बे फर्मुला सेबायबा जोङो a नि माना जोंनिया मा जागोन बेखौ a नि माना sin थीटा plus cos थीटा so a स्क्वायर दं नालाय मा जागोन होनबा sin थीटा plus cos थीटा whole square नि मा जागोन प्लस माइनास नि माने माइनास b² b नि माना जोंनिया से माइनास 1 स्क्वायर so सिङाव थाबाय जोंनिया मा sin थीटा मा जागोन ओमफ्राय cos थीटा so बेखौ जों क्लियार लोगोफोर so बिनि उनावहाय जोङो बेखौ फर्मुला सेबाय गनिबा नाय जों फर्मुलाखौ मिथियागौ a plus b whole square equal to a square plus 2ab plus b square बे फर्मुलाखौ आं सिम्पली बे फर्मुला बेखौ आं sin थीटा plus cos थीटा whole square खौ बे फर्मुला सेबाय मा जागोन आंनिया फार्स्ट जाबाय sin स्क्वायर थीटा plus 2ab 2 ओमफ्राय a नि माना sin थीटा b नि माना मा cos थीटा बिनिफ्राय प्लस b स्क्वायर माने cos स्क्वायर थीटा माइनास 1 बाय नि मा जागोन जोंनिया sin थीटा cos थीटा स' दा बेवहाय नाय दा जों cos स्क्वायर थीटा sin स्क्वायर थीटा गां सिगाङाव लाबोनानैसै स' लाबा मा जागोन जोंनिया cos स्क्वायर थीटा सरि sin स्क्वायर थीटा to sin स्क्वायर थीटा जाबाय जोंनिया नै cos स्क्वायर थीटा गां सिगाङाव लाबोना होबाय आरोना पोजिशनखौल' चेन्ज खालामबाय ओमफ्राय मा थागोन बे प्लस 2 sin थीटा cos थीटा माइनास 1 स' नाय बेवहाय आं बिसोरनिखौ ब्रेकेट होबाय जों मिथिखागौ sin थीटा प्लस sin स्क्वायर थीटा प्लस cos स्क्वायर थीटा इक्वल टु मा जोंनिया फर्मुलाया 1 जायो जों बेखौथ' लिरखाना होनाय जाबाय लोगोफोर बे फर्मुलाखौ नोंथांमोना फर्मुलाखौ नायाबा एसे हार्ड मोननो हा स' आं निउ 1 मानो लिरखो बेनि जायगायाव नि जायगायाव आं मानो 1 लिरखो मानोना जों मिथिखागौ जे sin स्क्वायर थीटा प्लस cos स्क्वायर थीटा इक्वल टु मा 1 सिम्पल बेथ' गोरलै दा नै प्लास माइनास दङ बेयाव प्लास दङ जों मा खालामखो बेखौ दानख'बाय लोगोफोर माने दानना होबाय आरोना केन्सेल खालामबाय बिनि उनावहाय जोंनिया मा जागोन नाय बे स' बिनि उनाव गोजौहाय थाखो जोंनिया गोजौहाय थाबाय 2 sin थीटा cos थीटा इनिफ्राय सिङाव मा थाखो जोंनिया सिङाव थाबाय sin थीटा cos थीटा स' cos थीटा केन्सेल sin थीटा केन्सेल स' एन्सारा जोंनि मा मोनदों लोगोफोर 2 स' दा एन्सारा मा जागोन एन्सारा जागोन जोंनिया सी नाम्बारा माने 2 स' एन्सारा जागोन जोंनिया मा लोगोफोर सी नाम्बार एन्सार माने एन्सारा मा जागोन जोंनिया 2 स' जोंनिया टाइमा एसे गोबाव जाबाय खोमा स' जों बे भिडिअनि गेजेरजों जोङो लोगोफोर बेखिनिखौनो सावरायनाय जाबाय स' जों थाबैनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन होननानै आसा खालामनानै बिदाय होनाय जाबाय स' गोजोनथों लोगोफोर स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअआ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटनखौ थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पली जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो कारणे थाबैनो होनो कारणे जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय